खुलुमबाय। आंनि मुङा मिस मनमति बसुमतारी। आं सिमेन्ट-चापरि धेमाजि डिस्ट्रिक्टनि। दायो आं बर' खौरांनि गेजेरजों बेखौनो फोरमायहरनो सानो दि दा सोलिबाय थानाय 2019 नि मिस एन्ड मिसेस इउनाइटेड आसामनि बादायलायनायाव आं सासे मिस जानानै बाहागो लादों। बे बाहागो लानायाव आं दा नैथियाव दङ। दा बेनिनो मोखां बिजाब एबा फेसबुकआव भट होनाय सोलिगासिनो दं। जायफोरा आंखौ लाइक आरो शेयार खालामखांबाय बिसोरनिसिम आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो दासिमबो जायफोरा खालामाखै बिसोरखौबो आं खालामगोन होननानै मिजिंथिहरबाय। दा आं बर' हारिनि जानानै बर' हारिनि मुं लाखिनो बर' हारिनि हारिमुनि गाननाय जोमनायजों दिन्थिफुंनायाव बाहागो लागोन। दा बेनिखायनो आंनो नोंथांमोननि लाइक आरो शेयार खालामनायनि जोबोद गोनांथि जादों। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोना आंखौ अननानै बयबो लाइक आरो शेयार खालामगोन होननानै आं मिजिंथिहरबाय। एसेनोसै, गोजोन्थों।